भिडिअ बनायनाय जाबाय आसा खालामो नोंसोर गासिबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ नागिरदोंलाय लोगोफोर हाय माबैसे आबौ सुदुथा 14 बे लावगानि आबौ लावगा दस्रा मानसियानो नै डेन्जारखा सोरनोबा एक्टर नांगौला नाथ' नानि आंखौ मेगनाव थुख्रुबना होदों अमा फिसा नायग्राफ्रा बैसोर गोजा जाथिनो नाय बे माखासे गोसोम अमाया गोलाव गोलाव खादो दानिफ्रायनो बरिया जा गोबांखा नै सुद्दु रानदों नामा एफा गोबां आमा जादों आमा जादों दाखा गोजा आयंआ दा फैगोन एक्ट्रिसा लोगोफोर अमा फिसा नायहैदोंमोन आरो जोंनि आबैमोननि निस्था ओरै नावथाय निस्था नालाय नै माबा जादु ओरैनो हर Inilah itu adalah Oma IT 지금 맛이 작은 온라즈 지금 엄마 지금 온라즈 사이드에 뒀어가 No. 이찬 뒀어 만시분에 나지지 엄마 매진데 나지지 엄마 진짜 이 지금 뒀어 네, 먹어봐. 네, 마음이니 먹어봐. 지금 민디야. 네. mulai hama. Korea. Bye, Korea. Lu sẵn cơ thòng các bạn tí khóc đẹp sao? Nó vừa đi bay đi 10 dặm rừng đưa này. Má gì vụ. Sao bạn?
जागासै नै आयै गोथाव जाखायो इयो गोथावखौ नाङा मा ओंख्रि ए मा ओंख्रि खोन्थादो दालिजों ओमफ्राय अमाजों बोरैया गोथावा गोथाव नै इसिनि अमाया बिथाङा लाजिनानै बिराद गोबां ओंखाम जायो बे मोजांसो आंसो हायदोंमोन नानिनो जाथारबाय नै जानाया जि जानो नागिरखादां आं खौलाय खेबा होनिमिया नै लोगोफोर ओंखाम जाखांनानै जिरायनानै दं जों जाब्रेजोब्बाय मानसिफोरानो नै गिन्द्राबानो जाखाबाय नै जाब्रेनानैहाय दिनैनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय लोगोफोर